Ayong, bai ko pala. Debojit. Oh, Debojit ding. So guys and everyone, लोगोफोर दायो जों माने माजबाराव थांनो नागिरदों आरोना टाउनाव ओमफ्राय सासे आदा लेंहरदों नालाय जोंहा बिदिनो मिउजिक भिडिअ बानायबाय थायो आदाया सम ओमफ्राय दा मानि थाखाय लेंहरदोंथाय जों बिसिनाव थांनो नागिरदों आरो न'आव हामफेजों आंजों ओमफ्राय दनिसकाबो थांगोन दसे बेरना फैनोसै मा सेन्देल हिनजावफोरखौ बेफोरबायदि दांहोनो बोथ्रोदनो लानो लायाखैबा मानोथो लादों होनबालाय ना लोगोफोर दनिसका सोरनाव थांगोन आयंमोनाव आब'खौ लोगो मोनसिगोन नो थांसै चलो लानो होननानै एसे लादों र' दायो सोबाय बेहाय दनिसकाया उन्दुबायना उन्दुबाय मजाबो लाबावबायसो हामफेया माजबार टाउन स्मल सिटी जुथाबो नांगौ आच्छा दा लानो हागोन र' फैनायाव तो लोगोफोर जों दायो माने आदानियाव मोनफैबाय आरो बेनिफ्राय आदाया दिनै बाथौ गायसनदों नालाय सिजौ गायसनदों न'आव बिस्रा बाथौ गायनाय जायाखैमोन बारा गोबाव जाखायाखै बेहाय फैनाया बिस्रा सिगाङाव माने न' बोरायाव थायोमोन आरोना बिदिनो गिरुबारियाव ओमफ्राय दा आं नोंथांमोननो आयंखौ खिथानोसै बिथां आदामोनहा सोर दङ दा आयंमोनबो दंफैयो माखासे आदानि लोगोफोरबो दं आलासिफोर दङ दायो माखासे जिनाखि बेहाय आर'ज लादोंमोन आर'ज लागिरिफ्रा थांखांबाय आरोना जानानै ओमफ्राय नै बिथिं दङ आयं दिनैनि फोरबोआ बोरै थांखो एसे खिथाना हरदो दिनै फुंबिलिनिफ्राय जों नागासिनो दं होननानै खामानिखौ मावजोब्बाय दा मोनाबिलिसिम जा जोंनि बाथौ धोरोमनि हिसाबै जों मावजोबनो हाबाय बायदि जों सानबाय दा बे हिसाबाव जों आलासि बिथांमोनखौ जों मोननो हाबाय बे हिसाबै जों आलासि बिथां जाहा मोननो हाबाय आरो गोजोननाय थाबाय बिथांखौ आखाइ खुलुमनानै बिथांखौ साबायखर बावहरनाय थाबाय बिथां आंनि न'खराव सफैनो हानायखाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दे दसे जिरायथ'दो ने लोगोफोर गोजा दे Debojit darar মানে লগৰীয়া হয় না ধনশ্ৰী বাগানত কাম কৰে আৰু আসল মানুহ এখেতক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলো আজি আপোনাৰ মোৰ ল'ৰাৰ ঘৰত অহাৰ কাৰণে আপোনাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলো নিশ্চয় এইখিনি সকলো মানে আপুনি গ্ৰহণ কৰিছে বুলি ভাবিলো যে ন আৰু এইটো দাদা ৰবিদাস হয় এখেতে আপোনাৰ ধনশ্ৰী বাগানৰ না ধনশ্ৰী বাগানৰ মানে টি গাৰ্ডেনাव খালামো आरो खामानि मावो ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলো মোৰ ল'ৰাৰ পক্ষ হৈ মই পিতাই মানে দে নেবিবে बिथाङा जाबाय जेना धनश्री बागाननि फेक्टरिनि मेन लिडारशिपनि मावगिरि बिथाङा मावथिगिरि बिथाङानो जाहैबाय
खुलुमबाय बिथांखौबो बिथाङा जाहैबाय बाबुल गवाला बिथाङाबो थनसि बागाननिनो बिथांखौबो साबायखर बावो माने आदानिनो स्टाफनि गोजा आरो बिथाङाबो खुलुमबाय दे थेंक इउ हा गासिखौबो ओमफ्राय नै बिथिं बाथौखौ गायसनदो आरोना जोंहा दे खिथाना होदो बाथौखौ खैथासोआव लानायमोन ओरैनो आर'जखौ फुंनि 9 रिंगायाव लानाय जादों 9 रिंगायाव जोंहा जोंनि धोरोमनि जितु खान्थि बायदियै नेमखान्थियै जों खालामबाय बिनि उनाव जों 2थासोआव जों फोजोबबाय आरो बिनिफ्राय जानाय लोंनायनि खाबुखौ जों हरनाय जाबाय दासिमबो सोलिगासिनो दं आरो मोनफैजोबाखै हरनि हयथ' 11थासिम जानो हागौ गोजाननिबो दंना आलासिया नै बिथिं माने प्रसाद बावदों आरोना नैथिं सिजौ गोदान गायदों आदामोनहा माने सिगाङाव बेहाय गायनाय जाखायाखैमोन नालाय नैथिं फुजा खालामबाय बेहाय मिस्टार JDXबो दंफैयो बिथिं गोजांबाय नामा नोङो गोजांबाय जेकेट गाननायखौ होनो जेकेट गाननायाव गोजाङो नामा डाबल जेकेट सिङाव मोनसे सायाव मोनसे आरो सिङावबो दंबावो माने थुला आरो थुलानि सिङाव दंबावो तार थिगानो हेभि ना हेभि नै तनिष्कायाबो थांसे देबजित दादा बोरै थांगोन दिनै प्रग्रामा दिनै मोजाङानो जाबाय प्रग्रामा मोजां जाबाय ना माबायदि मोनदों गोसोखौ शान्ति मोनबाय एकदम मोजां मोनबाय बारा गोबाव जाखायाखैमोन ना बेहाय फैनाया बारा गोबाव जायाखै 6 माससो जादोंमोन 6 माससो जाबाय ना 6 माससो जाबायमोन आरो दिनै गायसनबाय मोजां नांबाय दे जों दा नै सन्जया ओंखाम रानदों जानोसै सेंग्राफोर राननायखौ आयं ब्लगाव हाबबाय ना हाबबाय माने देबजित आदानि फादार आरोना दिनैनि प्रग्रामा बोरै थांखो एसे खिथाहरदो मोजां जादों जानाय लोंनायखौ बेबहार खालामदों नोंसोर थेंक इउ दिनै धोरोमनि बाथौ धोरोमखौ दिनै आंनि गथ'आ लादों आरो जेनेबा दिनै बाथौ गायसननाय जाबाय आरो बिनिफ्राय रायजोफोरखौ एसे जाहोनाय जाबाय आरो लोंहोनायनि बेबस्था खालामदों आरो बेनोसै आरो थिगानो दे होमबा आयं ने जोंनो फंबाय दं ओइथिं नै जा JDX बेनिफ्राय बाजै दं नैथिं JDXनि बाजै लेट फैदों बिसोरो लेट जि गोबावनि होदों बिसोरो जोंखौ जाला मिस्टार कोरियान मिस्टार कोरियान আছে আমার दे जाना हो माने खाइदि ভাল ना बिराद दे आंबो जानोसै नै ना टमाट' ओमफ्राय ना रौ आरो बेयाव मा दं दालि मुरिघन्टा लाब्रा आरो एबार हांसो जों जानोसै जागोन ना जानोसै जोङो आयं बारा जानाङा दे गाबोननिबो जाखानोसै थां गाबोननिबो जाखानोसै गाबोननि जाखादो आरो दिनैनिबो ना लोगोसे ओइथिंबो लादो आयं जाबाय ना दे जादे माबायदि संदोंबा संग्राफोरासो मिथिगोन ना बरिया ना टेस्टि जागोन ना टेस्टि बै रानग्रायालाय अबावनि गथ'आलाय आं गिरुबारिनि गिरुबारिनिसो दालि रानगासिनो बानायगासिनो কেনেকা ৰান্ধিছেবা নাই ৰান্ধাটো ভালে দেখা পাইছে না খোৱাৰ খোৱাৰ পিছতে গম পাব হয়
Ayong, bayi ko pula. Debojit. Oh, Debojit deh. Bagus sini. Bapak. Kamu mobile? নাই আমার ব্রকার Oh. এ আমার বিয়াই হ্যাঁ শাখায় আছে বিয়ার চলি ইউটিউবার अभी मजा आएगा ना भिड़ो Kiman ba dili যাব লাগিব? Nurunda. Nurunda.